Mr. and Miss Bodoland 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। आं गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी मोस्ट टेलेन्टेड यंग मैन ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानै बेखौ मोनदांनो हायो। एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों। जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यंग टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन। आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन। फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों। आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन। मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। आं गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी मोस्ट टेलेन्टेड यंग मैन ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानै बेखौ मोनदांनो हायो। एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों। जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यंग टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन। आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन। फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों। आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन। Mr. and Miss Bodoland 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। आं गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी मोस्ट टेलेन्टेड यंग मैन ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानै बेखौ मोनदांनो हायो। एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों। जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यंग टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन। आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन। फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों। आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन। मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। आं गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी मोस्ट टेलेन्टेड यंग मैन ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानै बेखौ मोनदांनो हायो। एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों। जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यंग टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन। आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन। फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों। आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन। Mr. and Miss Bodoland 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। आं गिबियावनो
आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी मस्ट टेलेन्टेड यंग मैन ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानैनो बेखौ मोनदांनो हायो एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यंग टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों आं गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी मस्ट टेलेन्टेड यंग मैन ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानैनो बेखौ मोनदांनो हायो एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यंग टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों आं गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी मस्ट टेलेन्टेड यंग मैन ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानैनो बेखौ मोनदांनो हायो एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यंग टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों आं गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी मस्ट टेलेन्टेड यंग मैन ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानैनो बेखौ मोनदांनो हायो एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यंग टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों आं गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी मस्ट टेलेन्टेड यंग मैन ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि
दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानैनो बेखौ मोनदांनो हायो एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों। जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यं टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन। आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन। फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों। आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन। मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। आं गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी मस्ट टेलेन्टेड यं मेन ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानैनो बेखौ मोनदांनो हायो एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों। जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यं टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन। आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन। फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों। आसा खालामो